अनाय 5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय PM किसाननि आङो मोनसे बिग आपडेट लानानै फैबावदों। बे आपडेटआनो जाहैबाय नोंथांमोनाथ' गासिबो बयबो मिथिखाबाय PM किसाननि 16 इन्स्ट्रुमेन्टखौ नोंथांमोना गाबोनो मोननो हासिगोन। गाबोनो 28 फेब्रुवारि नोंथांमोना गाबोनो PM किसाननि 16 इन्स्ट्रुमेन्टखौ मोननो हागोन। नाथाय नोंथांमोना बे रांखौ बेसेबां टाइमाव मोननो हागोन जोङो बेनि डिटेल्सखौ नायगोन आरो जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ बानायदोंमोन नोंथांमोना एबारनि PM किसान 16 इन्स्ट्रुमेन्टखौ मोननो हागोन ना हाया आरो बेसेबां खेतियकफोरा गाबोनो बे PM किसाननि 16 इन्स्ट्रुमेन्टखौ मोननो हागोन आरो जाय बिथांमोननि राङा स्टप जानानै दंमोन नोंथांमोना खेबसेनो मोनगोन ना नोंथांमोना मोनसेल' किस्ति मोनगोन जोङो बेनि A to Z डिटेल्सखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो नायदिनि नोंथांमोना PM किसाननि 16 इन्स्ट्रुमेन्टखौ नोंथांमोना गाबोनो बेसेबां टाइमाव मोननो हागोन। नोंथांमोना बेखौ नायनो थाखाय नोंथाङा गुगोलाव सार्च खालामनांगोन। लोगोसे आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दोनगोन। नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय डाइरेक्टयै पेजाव थांनानै नोंथाङा नायनो हागोन। दानिया जोङो गुगोलाव सार्च खालामनांगोन नोंथाङा PM इभेन्ट्स नोंथाङा PM इभेन्ट्स नोंथाङा बेबायदि सार्च खालामना होबानो जाबाय। जोङो बेखौ सार्च खालामबाय। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों वेलकाम टु PM इभेन्ट नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुबाय। बेयाव थुनाय लोगो लोगोनो दानिया बेबायदि मोनसे पेज खेवबाय। बियो गभर्नमेन्टनि अफिसियेल पर्टेल। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों गाबोनो नोंथांमोना नैबे 4 बाजि बेलासिनि बियो 4 बाजियाव नोंथांमोना PM किसाननि रांखौ नोंथांमोना मोननो हागोन। बेयाव रोखायै बे टाइमखौ मख'ना होदों गाबोनो 28 फेब्रुवारि आरो बेयाव नोंथांमोना 9 करोड़ खेतियकफोरा गाबोननि PM किसाननि 16 इन्स्ट्रुमेन्टखौ मोननो हागोन। आगोलाव नोंथांमोना मोनोमोन 8 करोड़ खेतियकफोराल' बे PM किसाननि रांखौ मोनोमोन। एबारो प्लास बेयाव 1 बारायना होदों 1 करोड़ खेतियकफोरखौ बारायनानै होदों। बेखौ नायनो थाङोब्ला PM किसानाव जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ खालामदों नोंथांमोनाबो मोननो हागोन। नाथाय नोंथाङा मोनसे खामानि मावग्रोनांगोन। नोंथाङा गावबागावनि स्टेटासखौ नायनांगोन। नोंथांनि स्टेटासा डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जादोंना जायाखै नोंथाङा बेखौ बोरै नायनो जोङो बेनि डिटेल्सखौबो नायदिनि। नोंथाङा बेखौ नायनो थाखाय गिबियावनो गुगोलाव थांफिननांगोन आरो सार्च खालामनांगोन PM किसान। नोंथाङा बेबायदि PM किसानखौ सार्च खालामनांगोन। लोगोसे आङो बेनि लिंकखौबो डिसक्रिपसनाव होना दोनदों। नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय डाइरेक्टयै थांनानै नायनो हागोन पेजाव। दानिया जोङो बेखौ सार्च खालामनानै होबाय। बेखौ सार्च खालामनाय लोगो लोगोनो नोंथाङा नैबे PM किसान मेन पर्टेलाव नोंथाङा बे हम पेजाव थुनानै होनांगोन। जोङो बेयाव थुबाय। नोंथाङा नैबे PM किसान नोंथाङा बेयाव थुबानो जाबाय। जोङो दानिया बेयाव थुबाय। दानिया बेयाव बेबायदि मोनसे पेज खेवगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नोंथाङा नैबेयाव डेटखौ नायनानै लानो हागोन। नैबेयाव 28 फेब्रुवारि गाबोन। दानिया नोंथाङा जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ बानायदों नोंथांमोना नैबे स्टेटास अफ सेल्फ रेजिस्टार फार्मार नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि आधार कार्डनि नाम्बार आरो नैबे केप्साखौ नोंथाङा नैबेयाव बहायनांगोन। दानिया जोङो बेयाव आधार कार्डनि नाम्बारखौ जोङो बेयाव बहायनानै नायदिनि सासे मानसिनिखौ जोङो बेयाव नायगोन। दानिया जोङो बेयाव आधार कार्डनि नाम्बारखौ बहायबाय आरो नैबेयाव केप्साखौ जोङो बहायबाय। आङो नैबेखौ ब्लार बानायदों। दानिया जों बेयाव सार्चआव थुनानै होनोसै। जोङो बे सार्चआव थुनानै होबाय। सार्चआव थुनानै होनाय लोगो लोगोनो नोंथाङा नैबेयाव नोंथांनि स्टेटासखौ नोंथाङा बेबायदि नोंथाङा नायनानै लानो हागोन। जुदि नोंथांनि स्टेटासा एप्रुभ जाबाय नोंथाङा नैबेयाव नोंथाङा बेयाव नुनो मोनगोन रिजनखौ। नोंथाङा बेबायदिनो गावबागावनि डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जादोंना जायाखै नोंथाङा बेबायदि नायनानै लानो हागोन। नैबेयाव स्टेटासखौ नोंथाङा नायनानै लाबानो जाबाय। बेयाव मा लिरनानै होदों आङो बेखौ ब्लार खालामनानै दोनदों। दानिया जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ बानायदों नोंथांमोना बेबायदि खेबसे नोंथाङा नायनानै लाबानो जाबाय। नोंथाङा जुदि बेबायदि नोंथांनि डिस्ट्रिक्ट लेभेलाव बेबायदि एप्रुभ स्टेटासा खोथैदोंबाथाय नोंथाङा PM किसाननि गाबोननि सोनो लागा नोंथाङा रांखौ मोननो हागोन।